हो एबार जाय जानो नै जाखांबाय हाजो हेलौ लोगोफोर नै खान्थाल जानो मा लादो बानलु सामब्राम संख्रि ओमफ्राय मालिकानो गैया जां सख्ला मालिक गैया गारा डाइरेक्ट जानो जगार खालामदो ओइ सख्ला बोरै खान्थाल जागोन ना जाया हाननांगोन ना हाननाङा ए हाननो होदो हाननोसै लामायावसो दोङो र'नो दा इखौ हमलाय हाननि दान्दासो नागिरनांगोन दा ओइलाय लादो जोंना गस्लायाव नै बिमा फिसाजो मायबा एखे एखे जाबाय नै सां खिथिसन हेल' गाइस फालु खेबजांखौबो जानो हागोन नाया बेसेबां दङ थाइनै फिसा फिसासो नै सामब्रामा ओमफ्राय बुरजाथार सामब्रामबो लायलायो ओरैनो लादां स्टाइलनिसो जागोन जाया मिथिया जायोना जायाबा खान्थालदोबा जेरै गोखैदो जायोना र' आं खिथिनि एबार माबाखो नै खान्थाला आरो दलं गोदान बानायदोंमोन आरो खिथि खानि रं दलं गोदानखौ जाबाय जानि सैमाया नै मायबा इ दलं जानायनिफ्राय लामायावसो थाबाय थाग्रा जादों सैमायानो थान्दा मोनो जां हो ओइयावबो थायो नै दलङा दलं गोदाना जाबाय आरो नैबे सोरो दान्दा नागिरनायावनो माने सेमफ्रें दंफांबो नुबाय फिथाइबो दोंसोयो दा इखौनो ओमफ्राय दा नै खागासिनो इखौ जाग्रोखांनानै ओमफ्राय दा खान्थालखौ हाननो थांसै आरो एबार जाय जानो खाथियावनो हानना जानो हासिगोन माखासे मोनबाय फुगुना गोथां गोजा खामानि गैया फुगुना मान खस्थ' करि हानदो बाप्पारे मोनबायानो माखासे हानग्राया दे लागाव ओइ चिकेन गवां दं बै गोजौनिया एबार जाबाय इयाव लोगो नामा Sen moनसे नि दा जागोन बियो नै नोंला ला जोंथिं साफा नुयो जाना एरख'ना जानानै नै ओइ दायाव बुनायबाय थादो इखौबो नांगोन नामा राखिनिया जागोरबाय नै नङा मिथियानो गावनो जाना नायग्रोबाय नै नै मा जाखो मा नै जाखो इयो खोनायाखै मानो नेदो गोरलैसो खोमायो लास्टाव गोथाव गोथाव Ini asal wahana gitu. Hei, mau jangkat sampai danu apa? Hei, siap lek. Asli dan keren asli nih. Arus. Hai. Hai. Mata nih ya. Anda bentuk kon numpuk kok. Mata nih dia anda bentuk nungu. Das fayda. Hei, aku nani di kamu dia marham kaya. एकदमबारे जायजों बेजों थांफानांगोन गारि नांगौ
Ngat. ए हो इलाय एसे मोजां नैबे मोनसेया बोरैबा अ साफा सोर बायनो नोंखौलाय सोर जानो होआखै नों जायासो होनदोंमोन दखन Kuyan masih dengdeng. लसानो गैया बिसोर 300 फानबाथाय खुसियानो Saya takle. जागोन मानो जायाखै Kunan ku siapa? Siapa kenapa? Đây đi không phải thằng này nữa. बैसाग बिग्रायानो नामा इसोरा मा सोलायबाय थादो इनि खानायदो जोबजोब्बाय दैयानो ओइ खावसे दंबावो खावसेखौबो फोजोबखानांगोन नै मालिकआ दासो दुगैखांनानै इ जानो होआमोनबा मोनजानाय नङामोन जों खेबजां प्लेटआबो मोजांथारलै उनाव प्लेटआ ini asli plek. Oh, hasil sudah hilang kabar. Kabar. Ang dilendang luak men. Sekali tanang bener. Jangan sini ini. Ni kamu sudah wan tinggal di. Guru mesra lek kau tunggu jaro. Berai kan dia zakanan sundang baik. Berai nih. Oh, zakar main apa? Kapan kayaknya aja. Kapan dia? Malah yang enam dia. Buberi se kan sengari itu buberi. Kapan? Kan siapa? Talong penan. Zakang baik. Tapi kan nanti aku pura pura. Berai kau siak lagi deh. Gelau nih, jubru jubru. Akai gelau nih. Tak kera. Yes. Zakang lengkang. Kira ini lama ting. Nih, tengah xem tu xem. Doi malah banไปถัดเด้อเดี๋ยวค่อยไปเนอะมีคนถัดเด้อเดี๋ยวค่อยไปเนอะลามาทิ้งตัวซีไปเรียนทางเด้อจากครั้งเรื่องครั้งคันท้าจานาในอัดคานั่งจะไปเข้าลาแบบวันนี้ขนาดค่ะ Oh, bosan dengan jengkan ini. 하즈 Ini kayak bahasa nu ya. 부탄니 하즈야 아나 호르사 바르 라이트 정나이 누스거니 징 누락 yang 마요바 मोनसे लाइट नुहुरबायनो मा कारादो नोंनि मेगना ओइ खासेया थिखांबाय थादो थिखांबाय नोंनाथ' साफा नुखागोन थांनायनि Zoom खालामना साफायदो नै औ इदि खामद' जुमसो खामद' गरम बोथोरनि गिसिब लालायलायदो दुब्लिया नै माइ गायनो जासिगोन थुङा ओंखारलायदो नामा इथिं नङा लोगोफोर भिडिअ बेखिनियावनो दोनथ'नोसै लोगोफोर बाय बाय